हेलो लोगोफोर, नोंथांमोननो जुदि माखासे भिडिअ जोंनि बर'फोरनि गेजेराव गाज्रि भिडिअ भाइरेल जानायफोरखौ नांगौब्ला नोंथांमोना बे चेनेलाव मोननो हागोन। बे चेनेलनि जोहै आरो बे चेनेलनि थाखायनो नोंथांमोना मोननायनि थाखायनो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय। आं माबोरै मोननो हायो नोंथांमोननो उननि बे उनाव जोबजासिम नायलांबानो खोन्थालांगोन। नायलांदो, आं नोंथांमोननो खोन्थालांनोसै मबाइलनि स्क्रिनाव थांनानै माबायदि मोननो हागोन आरो लास्टआव बे भिडिअनि लिंकआ मोननो हागोन। नोंथांमोना जुदि माखासे भिडिअफोरखौ मोननो लुबैदोंब्ला बेनि थाखाय नोंथांमोना बे गाहायनि लिंकआव थुनांगोन। गाहायनि लिंकआव थुना होब्लानो नोंथांमोना मोननो हागोन। भिडिअनि डिसक्रिपसनाव थुना हो, बे डिसक्रिपसनाव थुना हो। थुना होनानै गाहायाव लिंकआव थुना हो। बे लिंक मोनसे होनाय दं, बे लिंकआव थुनानै हो। लिंकआव थुना होनानै बेबायदि इन्टारफेस फैगोन। बेवहाय नेटआ स्ल' जाना दङ। बेबायदि इन्टारफेस फैनानै नोंथांमोना दसे नेनो गोनां जागोन नोंथांमोना। आरो बेवहाय फैनानै गाहायाव डाउनलड अपसन दं। बे डाउनलड अपसनाव नोंथांमोना थुनानै क्लिक खालामनानै लायोबानो जाबाय। बेवहाय क्लिक खालामनाय लोगो लोगो डाउनलड फैगोन। डाउनलड खालामनानै नोंथांमोनाथ' बयबो रोंखायो। डाउनलड खालामब्ला नोंथांमोना बयबो रोंखायो आरो इनस्टल खालामनो मोनसे अपसन फैगोन। इनस्टल खालामना लादो। बेबायदि नेनांगोन दसे। ओमफ्राय बेखौ इनस्टल खालामना लाबानो जाबाय। इनस्टलाव थुनानै इनस्टल जागासिनो। इनस्टलाव थुना लादो। नोंथांमोना होमबानो मोननो हागोन आरोना। जास्ट नोंथांमोना डिसक्रिपसनाव थुना होदो। नोंथांमोना जा भिडिअखौ नायगासिनो दं बेनि डिसक्रिपसनाव थुनानै होदो। थुनानै होनानै डिसक्रिपसनाव थुना होनानै नोंथांमोना बेबायदि मोनसे एप्स फैगोन जेराव नोंथांमोना मोननो हागोन जायखौ नोंथांमोना लुबैदों। जाय भिडिअफोरखौ नोंथांमोना लुबैदों बेखौ मोननो हागोन। ओमफ्राय नोंथांमोना बेखौ इनस्टल जागासिम नेनांगोन, दसे सम नेनांगोन इनस्टल जागासिम। दा बेयो इनस्टल जाबाय। दाना अपेनाव थुना होदो। अपेनाव थुना होनानै बेबायदि इन्टारफेस फैगोन। बेनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन। ओमफ्राय नोंथांमोना इंलिसाव थुनानै लाबानो जाबाय। सायाव हिन्दी दं, इंलिसाव थुनानै ला। बेनि उनाव कन्टिनिउ विथ इंलिस होननानै बेयाव थुना हो। कन्टिनिउआव थुनानै होदो। कन्टिनिउआव थुनानै होदो। कन्टिनिउआव थुना होनायनि उनाव बेवहाय नोंनि नाम्बार बुनो फैगोन। नोंथांमोना बेवहाय इन्टार मबाइल नाम्बार बुनो होदो। बेवहाय इन्टार खालामनो होदो। बेवहाय गावनि मबाइल नाम्बारखौ बुना हो। आं मबाइल नाम्बारखौ बुना होनानै आरो मबाइल नाम्बार बुखांनायनि उनाव नोंथांमोना इन्टार खालामखांनायनि उनाव नोंथांमोना OTP मोनसे थांगोन। बै OTPखौ नोंथांमोना जाहाथे बेवहाय इन्टार खालामो, अब्लासो नोंथांमोना बेवहाय साइन आप जागोन। OTPखौ बुना होखांनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन। बेबायदि इन्टारफेस फैनायनि उनाव नोंथांमोना गिबियाव मोनसे गेम गेलेनांगोन। जाय भिडिअखौ मोननो लुबैदों नोंथांमोना बे गेमखौ मोनसे गेलेग्रोनांगोन। फ्रुट नैबेहाय दंना, नैबे गेमखौ गेलेनांगोन। फ्रुट सामुराइ नैबे गेमखौ गेलेनांगोन। बेवहाय डाउनलड जानो दसे सम लागोन। बे गेमखौ गेलेखांनायनि उनाव मोनसे वाट्सएप लिंक फैगोन। लोगोफोर गोसोआव ला। बे लिंकआव थुनानै नोंथांमोना जेसेबां जोंनि गेजेराव माखासे भिडिअ मोननाय जायो, जाय नोंथांमोना लुबैदों भिडिअ बुंथारल' आं, बेफोर भिडिअखौ नोंथांमोना मोननो हागोन। बुजिबायना लोगोफोर? नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामना मोनसे गेम गेलेना हो। बे दाननाय गेम गेलेथारनांगोन दै। गेम गेलेनायनि उनावसो नोंथांमोना वाट्सएप बै लिंकखौ मोननो हागोन। बै जेराव गेम गेलेदोंमोन बेवहायनो नोंथांमोना लिंकखौ मोननो हागोन गाइस।
आं थाबनो मोनसे गेम गेलेना लानोसै।